सल' गोजाम गोदान जिखुनु मेथाइ आरोना बेफोरखौ होनायाव माबा मोनसे इसु जागोन नामा चेनेलाव क्लिप होग्रोनि आरोना बिनिफ्राय भिडिअखौ जागायलांसै आरोना नोंथांमोन दे बिदिब्ला नोंथांमोना क्लिपखौ नायना लाग्रोदो लगायना लाग्रोसै बायदि फैदों आरोना नै जाम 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 control दा आंथ' दा मोननानै आं दा मोनखाबाय आरोना बिसोर बबेयाव दं बबेयाव गैया मानो होनबा आं मानसिफोरखौ नागिरनांगौबा माबोरै नागिरनांगौ माबोरै नागिरा मानो आंनाव माने आइडिया दंखायो आरो दै गावसोरसो बबेखै मा सेरखाय बेरखाय जालाय दा उनाव रायजोफोराबो हमगोन लाखैनो रायजोफोरा हमनायनि गेजेरावसो बियो माने बाथ्राया ओंखारजोबगोन खोथायाव गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय फिन खेबसेयाव बरायनो हागोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ आपल'ड नङा आरोना गुबुन कन्टेन्ट आरोना कन्टेन्ट माने एसे जावनाय टाइप जागोन आरोना लोगोफोर दिनै बे जिहेतु आं क्लिपाव होबाय आरोना बै दिपालि आरो बिनि एक्स हासबेन्ड ना बे एक्स हासबेन्डआहाय बिनि दिपालि बर' ना दिपालि अफिसियेलि माबा मोनसे आरोना बे चेनेलावहाय भिडिअ एंगारबाय थायो दिपालिनि माबा माबि जिखुनु जियानो जा भिडिअ एंगारबाय थायो आरोना बे भिडिअ एंगारनायफोरखौ मानि थाखाय एंगारो मा जाहोन अलरेडि बिसोर डाइभर्स जाखालायबाय आरोना बेफोराव भिडिअ एंगारबाय थानांगौ होननानै आं सानो आरोना बेबायदि गुबुननि भिडिअ माने गावजों गाव मा होनबावनो आरो दाना बेखौ बिसोरथ' गावसोरजों फाटिलाय बिसिलायखाबाय आरोना बेयाव आरो गावजों गाव बिदि जावलायलायबाय थानो आरो गोनांथियानो गैया आरोना बेफोराव भिडिअ होबाय थानो लागा आं सानो भिडिअ होआबाबो जासिगोन आरोना बे भिडिअखौ गुबुननि भिडिअखौ आपल'ड होबाय थासिगोन निजा कन्टेन्ट लाबो आरोना मानोथो गुबुननि भिडिअखौ कन्टेन्ट बिदि लाबोबाय थानांगौ जेबो गोनांथि गैलाना बिदि लाबोबाय थानो जिहेतु आगोलाव भाइरेल जाखांबाय जिखुनु माबा मोनसे जाखांबायानो ना आरो फाटिलाय बिसिलायनाय जाखांबाय आरो गुबुन भिडिअखौ माबा बिसोर बेराय लाबोबाय थानो मा दरखार दङ आरोना गाइस बेनिखायनो आं सानो आरोना बेफोर भिडिअ होनायखौ दोनबानो जायो निजा कन्टेन्ट लाबो आरोना जोंफोर आरो बिदि गुबुननि भिडिअ मा होनायफोरखौ मा नायबाय थानो आरोना लोगोफोर अखा हानायखाय न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर अखा हानाय साननैसो लामायाव न' मोनफैबाय बेनि सायावनो भिडिअ लाबोबाय आरोना लाबोबाय आरोना मा गोदाव सोराव मा माबा थांनाय बेराय गुबुननि भिडिअ लाबोबाय थायो आरोना बै गुबुन माने बेनो दिपालिनि बेयावथ' लाबोबाय थानो जेबो गोनांथि गैला आरोना बिसा अलरेडि डाइभर्स जाखाबाय फाटिलाय बिसिलायखाबाय आरो बिनि जाहैबाय एक्स हासबेन्ड बियो आब्रा नामा बिसोर गुबुननि भिडिअ माबा बेराय सोरजोंबा थाङि बेफोरखौ हिसाब लाबाय थानो बिहा मा दरखार दंना लोगोफोर बेखौथ' बिहा हिसाब लाबाय थानो जेबो दरखार गैला आरोना जिहेतु दिपालाथ' बेखौ माबा दोनखाला आरोना जेबो सोमोन्दोथ' रिलेसनशिप गैखाला जेबो नाथाय बेनि जाय एक्स हासबेन्ड ना बियो गोदाव सोराव माबा सोरबा बेरायहैनाय माबा हासबेन्ड जागोन माबा जागोन बेफोरखौ खुनु रोखोम एख' बाथ्रायानो गैला बेवहाय गोदान जानला मेनला थामनेल लाबोबाय थागोन आरोना एक्सुवेलि बेफोरखौ दोनथ'दो आंथ' नायनो बाखाबाय गुबुनफोरा लोगोफोरा मा सानो कमेन्टआव बुंहरदो आरोना आंथ' बेखौ सानो आब्रास जाबाय नामा बियो होननानै जिखुनु भिडिअआ बेखिनियानोसैमोन लोगोफोर आरो गुबुनफोरा सानलायगोन दा दिपालिनि सापर्टार माबा सापर्टार बेखौ सापर्टार नङा आरोना आं रावनिबो सानैनिबो जास्ट आं भिडिअ लानानै फैदो माने आं नायनो बाबाय आरोना गोदाव सोराव भिडिअ लाबोबाय थानाय बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअआ आरो मोनसे खोथा लोगोफोर गाबोन एबार नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आङो इउटुबनि बादै इउटुब रिलेटेड बे रिलेटेडआनो जाहैबाय सं एबा गोजाम मेथाइफोर थायोना लोगोफोर गोजाम मेथाइ फैबाथाय गोजाम मेथाइफोरखौ माने इउटुबाव आपल'ड होनो हायो ना हाया गोजाम मेथाइफोरखौ जेनेबा गुबुननि कन्टेन्ट गुबुन आर्टिस्ट जेनेबा भिडिअफोर होनाय बबेबा मोनसे इउटुब चेनेलनिफ्राय लाबोनानै गावनियाव आपल'ड होनाय जेनेबा माबा मोनसे काट खालामनानै स्टेटास बानायनाय जिखुनु आरोना लोगोफोर गुबुननि कन्टेन्टखौ गावनियाव लाबोनानै डाइरेक्टलि सल' गोदान जिखुनु मेथाइ आरोना बेफोरखौ होनायाव माबा मोनसे इसु जागोन नामा चेनेलाव माबा मोनसे मनिटाइजफोर प्रब्लेम जागोन नामा बेनि बागै गाबोन भिडिअ लाबोगोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो आरोना लोगोफोर आरो लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामना होदो जाहाथे गुबुनफ्रा मिथियो आरो बियो मिथिनाया गोनांथार आरोना गोदान इउटुब चेनेल जेनेबा इउटुब चेनेल खुलिगिरिफोरनि थाखाय ना गोदान क्रिएटार्सफोरनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो आरो गाबोननि नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो